थांसैदो मोजां नांबाय दे जोंनि गिरुआयाव अदालगुरि जिल्ला ब्रह्म धोरोम आफादनि कनफारेन्स न कनफारेन्स जादों आयुहाय आं हाबलांनो लुगैबाय दा उनाव हाबलांगोन र' इथिनो फायखागोन नालाय ओइ स्टेजआ इथिंसो हले पिंक आरो व्हाइट कालार बेयाव बाजारबो जाखायो नालाय मारै बानायसोथाय मिटिंआ मैयानिफ्राय जादों न हाय लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो लोगोसे आंनि धोनस्रि फुंखा इउट्युब चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय ओमफ्राय भिडिअखौ जि गाजा लालांखादोंना सोरबा खर' गिदिंलायबायदां ओमफ्राय दिनै मोनसे गोदान ब्लग भिडिअ लानानै फैदों आरोना जायफोरा आंनि भिडिअ नायनो मोजां मोनो जोबजासिम नायलांबानो जाबाय ओमफ्राय दिनैनि ब्लगा जागोन ओरैबायदि आंथ' माबा माबि सुनाय सोलोंबाय थादोंमोन नालाय ब्लाउस ओरि बायदिसिना इदिनो मा हायो ओमफ्राय दा आहा सोलोंनोनो मिटार जियानो गैया आरोना इदिनो माबायाव आं सोलोंनाय जायगायावहाय एसे दाम खमनि बायनानै सोलोंबाय थादोंमोन ओमफ्राय आङो अदालगुरियाव खेबसेयावनो थांनानै एसे बुरजा हैनो लायनोसै होननानै थांगासिनो ओमफ्राय आङो बेखौनो एसे भिडिअ बानायलांदों आरो नै सहैबायबो जायफोरा आंनि भिडिअ नायनो मोजां मोनो नायलांबाय थादों आङो दिनै मा जि लागोन एसे भिडिअ बानायनानै देखायलांसै ओमफ्राय ब्लाउसफोरखौलाय आङो एसे रोंबायानो होनजायो गावनि हान्थाखौ बांद्राय रोङाखैबाबो ओमफ्राय आरो सोलोंबाय थाबासो बांसिन रोंसिनगोन नालाय ओमफ्रायथ' सोलोंनोबो जिबो नांगोन नालाय बिनिखायनो आङो लायनो थांबाय आरो ओमफ्राय नै बियो खुन्दुङा बेयावहाय बेबायदि बक्स फानो बाराबो लाया 380 नामा लानायदां बावलायलायलांबायसो ओमफ्राय आं बक्सखौनो बायबाय ओमफ्राय नैबेबो पिंकआ मायाबा पिंक बुंमोनहाय आंबो मिन्थिलायलाङा जिखिजाया बायबाय आरोना इखौबो नांगौ जानायखाय ओमफ्राय नै बियो दख'ना मिटारनो बेलेग कालारनि दङ ओमफ्राय आं मुथुनि सिगाङाव सोंना नायनाय आरो नैबेखौ माबायदि नुदों नायलाय होननानै ओमफ्रायो मुथुआ मोजां नुवाखै होननानै बुंबाय बेखायनो लानाय जायासै ओमफ्राय नैबे पिंक कालारा बेखौ एसे माबा ब्लाउस खालामनो थाखाय लादों आङो ओमफ्राय नैबे जोमना लानायाबो दख'ना मिटारनो देखायबाय थादोंमोन आरो आं बेफोरखौनो ओमफ्राय नैबेखौबो आङो ब्लाउस बानायनो लाबोदों एसे बुरजा लाबोखादों आङो मिटार जिखौ लाखांबाय आङो बुरजाहैनो लासाबबाय ओमफ्रायो मिटारनि दख'नाबो बानायनो होननानै लादों आरो आङो मिटार जिनि माबायाथ' जाहामुथाथ' इदि मिटार जिफोरनि दख'ना बिराद गानजानो बायो अब्लाबो एसे सोलोंथ'थ' गांसे लानोसै होननानै लानाय जाबाय आरो बांद्राय दाम गोसानिबो लाखायाखै आं बिदिखौ बारा गाननायबो जाखानाय नङा नालाय बिदिनो बहाबा मोसाबायबा आरिबायबा गाननो होननानै एसे जोंनाय गोनांखौ लाबाय आरो ओमफ्राय दायो जोङो बिशाल मार्केटाव हाबनोसै बास्केट लांफानो नागिरदों आंथ' माबा जि सुनाय मानायफोराव बिराद जि खुन्थ्रा हानाय जासै नालाय जा बारलेव जाखायो ओमफ्राय बेफोरखौनो एसे गारथुमलाबायनानै दोननो होननानै बास्केट लानो नागिरदों आरोना ना मुथु ओमफ्राय बास्केट लाखांबाथाय जोङो रौता फारसे थांफिननोसै जोङो मुथुआ नै आलाय सिलाय खोलैफैबाय मानसिया गाहायद्राय नालाय आयु फिसाद्रायलै बियो मा जि दोनजानोसै गांसे दोननायावनो सेस जागोन बे सोंलाय माथोआ दंदां सोंलाय डाঙर ओमफ्राय बिशाल मार्केटाव हाबहैनानै मात्र बास्केटल' लाबाय जोङो बास्केटखौबो आंनो बेबायदिखौ नाङामोन आरोना आं जिबायदिखौ लुगैदों बेबायदियानो गैस्राया बेयावहाय ओमफ्रायो बेलेगफोरावलाय मा नागिरबाय थाबावनो आं बिदिखौनो लास्रानोसै होननानै गंनै लानानै फैबाय बेखौनो जोङो अदालगुरिनिफ्राय रौता मोनफैलायबाय नै बियो कस्तुरबा स्कुल बेयावहाय जोंहा बाजै मुथु बिब'आ मेडाम मावो आरोना ओमफ्राय बेनोनो बे न'निफ्राय मैगं लांफादोंमोन जोङो थांनाय समावनो होलांनो होननानै नाथायबा बावगारनानै अदालगुरियावसो थांग्रोफ्लांबाय ओमफ्राय फायनायावहाय हाबबोफिनबाय
ओमफ्राय नैबे आगैमोना आंखौ सिनायोनो आरो आंखौ नायबाय थाखादोंमोन इसोरो थांनाय समावहाय ओमफ्राय आंथ' सिनायो ना मायो मिथियामोन ओमफ्राय आंखौ रायदावबाय माथो होबाय फट' लानो बुंबाय फट'बो लाबाय ओमफ्राय आंबो एसे भिडिअ लाफाबाय मेम'रिनि थाखाय ओमफ्राय जा मोजां मोनबाय आरोना आङो लोगो मोननानै आगैमोनखौ साबसक्राइबारफोरा बेबायदिनो बहाबा लोगो मोननानै माथोफोर होबालाय बिराद मोजां मोनोना ओमफ्राय मोजां मोनबाय आरोना थेंक इउ आगैमोन आरो मालाबा लोगो मोनबावबा बेबायदिनो माथो होगोन होननानै आं आसा खालामनाय थाबाय आरो दे पद्मिनि बर' दे नोंनियालाय आंना धनस्रि हायनारि दे जागोन दे शेयार खालामना होगोन दे ओमफ्राय नैबे रौतायावहाय सेन्ट्रेल एबसुनि कनफारेन्स दं नालाय माबायावहाय 26, 27, 20, 29 सिम आरो ओमफ्राय नै जायगाफोरा एसे माबाहांबाय आरो साफा खालामहांबाय बायाव मा जागोन ओंखाम जाग्रा ओमफ्राय स्टेज मेन स्टेजआ बैसो दा मेन स्टेजआ बैयाव जागोन बानायथ'वाखै ओमफ्राय बैलाय माथो एक्जिबिसन डेलिगेट हाउस ओमफ्राय एक्जिबिसनफोरालाय माथो एक्जिबिसना बै न' बानायदों ना ओइ न' बानायबाय थानाया औवा माबानिया मा होनो नारानि न'आ बे जाबाय न' माबानि है ओंखारलायालै इदिनो नायलांगोन न ना ओंखारनो हागोन बैयाव मा जादों ओमफ्राय बेयावहा ओंखाम संदो बै माबा मोसाग्राफोरनो मोसाग्राफोरनि ओइथिं बेलेग हफथिं बेयाव खामानि मावग्राफोरनि ओंखाम संदो BICC-आवसो माबानिया आयौ जोबोर गुवार लोगोफोर आं दुखान होफैगोन दे बेयावहाय बड'लेण्ड फोथार जागोन नामा बड'लेण्ड फोथार नै बे बड'लेण्ड फोथाराव लोब लोब फैनांगौ बयबो आंबो मोसागोनहाय बेयावहाय ना माथो नोंसोरलाय मुथुआथ' आंखौ मोसानो थिनखादों नै आंसो दा मोसागोन एसेबां गिदिर मिटिंआव मालाबाबो आं मोसाफेराखै एबार मोसाथारनांगौ मोजां ना ओमफ्राय कारेन्ट सानफ्रोमबो जानांगौ मोजां देखायब्रा नै बियो खाम जाग्रा सानफ्रोमबो खाम जानांगौ लोगोफोर बे मिटिंआव आंथ' सानफ्रोमबो जागोन फुङाव खेबसे मोनायाव खेबसे ओमफ्राय फैदो उदालगुरियाव एसे खामानि दंमोन थांना फैबाय जायाखै नामा जिनिसफ्रा जाबाय आं ओमफ्राय बे जानाय जायगाखौ देखायफैबाय आरो जानांगोन ना बेयो खिथाना हो सानफ्रोमबो जाखागोन आं न'आव बेयाव फैदों खामानि मावनो बरिया साबेसे जोङो 8 जनसो दंलै 8 जन जाखांबाय ओंखाम थास' फिथं ना गोरान सारा बिराद दलथर एसे सिन्था खालामदों आङो खामानिफ्रा आवगायथाराखै नालाय नोंसिना 20 जन जोंनिया 20 जन जागोन काजिरङानिफ्राय जोंना गाबोनसो फैनोलै थ' थांसै दङ थिगानो दे आं जालालै मिटिंनि थाखायथ' सानफ्रोमबो खामानि मावगासिनो नालाय ओमफ्राय खामबो जाहोनांगोन ना बिसोरनो बेयावहाय खामानि मावग्राफोरनो ओमफ्राय बेबायदि जाग्रा खालामनानै लादों आरोना नै आंबो दिनैसो फार्स्ट टाइम नायहैदों बे जायगाखौ थांनायानो जायाखैमोन मुथुमोनाथ' आयु सानफ्रोमबो फुङाव ओंखारलांबाथाय मोनानि मालाबा 9टायाव मोनफैयो मालाबा 8:30 इदिनो बांसिन 9टा बेफोरावसो मोनफैनाय जायो आरोना खामानिनि थाखायनो बिराद गिदिर मिटिं नालाय खामानियाबो बारा जाखागोनखा ओमफ्रायथ' मिटिंआव सोर फैगोनथाय आं लोगो मोनसोगोनदां सोरखौबा होननानै सानदों आरोना सोरबाफोर बे मिटिंखौ मोनथियाखैबा आंनि ब्लगनि गेजेरजोंथ' नोंथांमोना मोनथिबाय ओमफ्रायो
फायबानो जाबाय आरोना बे मिटिंआवहाय ओमफ्राय आंखो नुबाथाय माने आंनि साबस्क्राइबारफोरा आरोना आंखौ नुबाथाय आंखो माथो हो आंथ' बेयावहाय थांखाबाय थानाय जागोन जोंनि खाथिसो नालाय जोंनि रौतायावनो खाथियावनो जानायावलाय आरो थाङाबा न' लोगोफोर ओमफ्रायो नै खामानिफोरा बिसिनि आवगायबाय आंनि 2023 नि फार्स्ट ब्लग बेनो लोगोफोर आं दा मानि ब्लगखौनो बारा मोजां खालामनाय जायाखै आंबो एसे बेस्थ' मुथुआबो एसे बेस्थ' ओमफ्राय नैबेयावहाय मोसाग्राफोर दङ खाम जाथ'वाखैनो बिनिखायनो मोसाथ'वाखै आरो बिसोरो जोङो मोसाग्राफोरखौ नायनो थांदोंमोन आरोना एसे माबा भिडिअ बानायनो थांदोंमोन मोसाबायदां होननानै ओमफ्राय मोसाथ'वाखै बिसोरो खामखौनो मोनजाथ'वाखै दा 3टासोनिफ्रायसो मोसागोन ओमफ्राय भिडिअआवबो देखायनो हायासै ओमफ्राय दायो जोङो न'आवहाय थांफिनबाय थानोसै दिनैनि भिडिअआ बेखिनियानो आरोना सिम्पोलनो आं बहा थांनायमोन मा लायनायमोन बेफोरखौनो एसे देखायनाय जाबाय नोंथांमोननो